दा मबाइला गोलैजा ओमफ्राय मबाइला Hello guys, đây ang Pwiby YouTube आओ खत्म कैसा लगा मेरा मजाक भिडिअ खालामदों मानो होनबा फंबाय बे जोंनि ओमफ्राय भिउफोरखौ देखायनो फैदों गौराङाव नायदो एबार जायगाया मोजांथार ना फारि फारि नायलांदो आरो बयबो आरो बे चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बरनाय जाबाय आङो माने दा दाउखि पार्कआव दंफैयो आरो गौराङाव बेरायनो इसिग्राब माने प्लेनिं गैयामोन ओमफ्राय जोङो बेरायफैबाय आरो बेयावनो दसे आं भिउफोरखौ नायलांदो खाथारगोन आङो आयौ लिमोनलायदों Guys, जोङो नै बोट गाखोनो नागिरदों लन्च साथामाबो साब्रैबो बेखौ दा गौराङाव लन्च गाखोनो नागिरदों जोंना लोगोफ्रा दे हाय ओरै हेलौ नट दा मबाइला गोलैजा ओमफ्राय मबाइला So guys, आङो माखासे रिजननि थाखाय भिडिअखौ गोलाव लाबोनो हायाखसै नै बेबो सर्टआनो जाबाय स' बेखिनिखौनो नायनानै नोंथांमोना एसेबाबो इन्जय मोन्दोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार खालामलांदो बाय बाय